सानद्रि मोखां हमजादों सोरबा सानद्रि मोखांनि नाम जादों बिसोरनियाव सोंहर आंखौ मानो इनभल्भ खालामफानांगौ आंखौ मानो इनभल्भ खालामफानांगौ जोंहा बिदि टाइम गैया आरो जों एसेबां गाज्रि सिचुएसनाव फैयाखै जे जोंनि सोलोखौ फाननानै जानो मिथिबाय मा जागोन नोंसोरजों मिथिबाय दा नोंसोरनो खालि मोनसे टपिकल' नांगौ बे टपिकजों मोनबाय सप्तासेसो कन्टिनिउसलि थांबाय आरो जै खेबसे फेसबुकखौ खेवनानै नायोबाथ' बे टपिकखौनो नुबाय थाखागोन माने ओरैबायदि ओमफ्राय दायो दा बावैसो लावथुमा आंनो हरबाय हाथिगाव पुलिस स्टेशनावहाय बड' निउज बयनि जिथु इउटुबार बे इउटुबारनि सायावहाय जा आंखौ डिफेम खालामदों नालाय बे डिफेमेशन केसनि माने एफआइआर होबाय आरोना ओमफ्राय उनावहाय हमजाबा बुंलायदे आब' गेमस्ट्रि निमाहा बिबाय आं बुंफ्लांबाय आंनि निमाहा बे खालामला खैबा मानसिनिफ्राय नोंथांमोना बेफोरबायदि पस्टखौ नुखो एसेबां माने मालायखौ डिफेमल' खालामनो नागिरो ओमफ्राय जेब्लानाखि पुलिससिम थाङो खोथाया ओमफ्राय बेनि उनावहाय निमाहा बिसिगोन माबा मोनसे खालामनायनि सिगां एसे सानग्रोनांगौ मिथिबायना एसेबां गोजानाव दङ आङो ओमफ्राय आंनि बागै बेफोरबायदि जोंनि बड'लेण्डआवहा दावराव जाबाय थाबा आं मोजां मोनगोन नामा आरे दे नोंथांमोना बहुदानो आंखौ सानखायो बेरायनाय गाननाय जोमनाय बेफोराव लावदुमनि फैसाजों दिन्थिदों दे बेखौबो आं एक्सेप्ट खालामो नोंथांमोना सानो जे आङो इउटुबनिफ्राय थाइसेबो फैसा मोना बा आङो जिहेतु लिपस्टिक फोननायनि बा फेशियेलनि बा ड्रेसनि जाखिनि आङो आनबक्सिं भिडिअ खालामो नोंथांमोना सानो जे गासैबो लावदुमनि फैसाजोंहाय बायनानै दिन्थियो दे बेसिमबो आं अके आं जेबो बुङा बेसिमबो आं अके खिन्थु बेफोरबायदि गाज्रि देहायारि फालांगि माने फालांगियावहाय सोमोन्दो थानाय मानसिफोरनि फट'जों एटलिस्ट आंखौ होफानाङा आं बिराद दुखु मोनदों माने बहुत दुखु मोनदों लावथुमा एफआइआर होबाय थाबनेल होनायखौ येस आं दासो होखां माने आंथ' गैया नालाय टेक्ला लावदुम थांनानै होदों आरोना ओमफ्राय गाबोन समफोर बिनियावहाय गाबोननो थांनो हानाय खोमा गाबोननो थांनानै गाबोन बिनियावहाय थांगोन एफआइआरनि जा दङ माने नाय जायखौ प्रुफ मोनदों जायखौ नुदों बेखौ बुंब्रा जोंहा बुंनांगौ सोरबा हमजानायाव जों मोजां मोनो मानो होनोबा बेसोरनि थाखायनो माखासे गुवाहाटियाव जाय बिथांमोना हार्डवर्क खालामनानै खामायगासिनो बिथांमोनाबो बदनाम जाफायो गोबां दङ गोबां बर'फोर दङ गुवाहाटियावहाय फरायनो थाफैनाय बा गुवाहाटियावहाय मा होनो खामानि मावनानै जाफैनाय गोबां दङ खिन्थु बेसोरनि थाखायनो बिसोर बदनाम जाफायो जेरैहाय आंनाथ' दा अलरेडि वेल सेटेलखा न गुवाहाटियावहाय आरो आं गुवाहाटियाव सोरबा सिख्लाफोरजों बा सोरबा सानद्रि मोखां बिसोरजोंथ' आं थाया आं ओमफ्राय आंनि फेमिलिजों थायो आंनि आनै नानि टेक्ला मा जागोन आं बिराद दुखु मोनदों माने आंनि फट'खौ मानो होफानांगौ ओरैनो माने माखासे मानसिफोर थायो न जे माखासे मानसिफोर थायो गामि सिंफोरनि बिसोरो माने सानो अ बेबो नामा माने इउटुबाव जि नुयो बेखौनो रियेल सानो नालाय अ बेबो खोमा बेफोरबायदि आरोना ओरैबायदि बदनाम खालामनो नागिरो माने दुखुआ मा होनो न दिनैसिम लाइफआव बहुत बुस्थु माबा खालामबोबाय सहायबोबाय खिन्थु बे मोनसेखौ आं बिराद दुखु मोनदों आरोना आं इमान गोजानाव दङ इमान खस्थ'यै आं खालामगासिनो गावनि खामानियावहाय बिनि उनावबो जुदि बेफोरबायदि 1%बो इनभल्भ गैयै मानसिखौ जुदि बेफोरबायदि होफायोबा माबायदि मोनगोन अभियासलि गाज्रि मोनगोन न बयबो